खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी। CK जौसिन गेजेरारि फरायसालिया सनाथि फोरबो फालिनो साखाफारा। फैगौ एप्रिल दाननि 1 खालाराव सापागुरि कक्लाबारि जौसिन गेजेरारि फरायसालिया 50 बोसोर आबुं जागोन आरो बै 50 बोसोर आबुं जानायखौ सानथामनि हाबाफारिजों फैगौ बोसोरनि 21, 22 आरो 23 नबेम्बर खालाराव मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा दिनैनिफ्रायनो साखाफारा। सापागुरि ओनसोलाव 1954 इं मायथाइयाव गेजेर फरायसालि महरै गायसनजानाय सापागुरि कक्लाबारि फरायसालिया 1975 इं मायथाइयाव गोजौ फरायसालि महरै गनायथि मोनदोंमोन आरो बेनि उनाव सापागुरि कक्लाबारि गोजौ फरायसालिया 2022 इं मायथाइयाव जौसिन गेजेरारि फरायसालि महरै गनायथि मोननाय जायो। रायजोआरि नागारहायै रोखोमसे सम्पद महरै 1975 इं मायथाइयाव जोनोम मोननाय बे जौसिन गेजेरारि फरायसालिया बोहैथि बोसोरनि 1 एप्रिलाव 50 बोसोर आबुं जागोन आरो बे 50 बोसोर आबुं जानायखौ बोहैथि बोसोरनिनो नबेम्बर दानाव सानथामनि हाबाफारिजों सापागुरि कक्लाबारि जौसिन गेजेरारि फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबो फालिनो दिनैनिफ्रायनो साखाफारा। दिनैनिफ्राय थियारि जानाय हाबाफारियाव बानजाय आफादा दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो आरो बे फिरफिलाखौ बिरहोयो बानजाय आफादनि आफादगिरि उपेन्द्र देउरि बिथाङा। आरो सनाथि मायथाइ फालिथायाव गोनांथि जानाय मावख'खौबो दिनै बेखेवनाय जायो आरो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै सापागुरि कक्लाबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि गबिन्द नार्जारिया बेखेवनानै होलाङो। ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजोफोरनि हेफाजाबाव सोलोंथायारि, हारिमुआरि, थुनलाइयारि आरो समाजारि बिथिङाव नोजोर बोनानै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थियारि जानायखौ फोरमायो बानजाय आफादनि आफादगिरि उपेन्द्र देउरि बिथाङा। दिनै जों CKHS गोदो हाइ स्कुलमोन बेनि सनाथि फोरबो फालिथायनि सोमोन्दै जों एसे सावरायबाय। दिनै बेनि मावख'खौ लानाय जादों नैबेयावनो बे जायगायाव जोङो बेनि मावख' लादों। बे मावख' लानायावनो जों मोननैसो गोनां बाथ्राबो गद खालामबाय। बे गोनां बाथ्राया जाबाय जोंनाव नैबेयाव जि बेनार फ्लेक्स बेयाव एसे गोरोन्थि दंमोन, जों बेखौ फोसाबदों आरो लग'बो जोङो फोसावदों, अब्लाबो बेयावबो एसे गोनो गोथो दंमोन, जों बेखौबो फोसाबबाय। बेनिफ्राय फिरफिलानि जि एसे बेले बेजे दंमोन बेखौबो फोसाबनानै जों मडिफाइड खालामगोन एसे, बेखिनि लादों। बेनिफ्राय फैगौ 1 एप्रिलाव जेब्ला बे दानि CKHS आरो गोदोनि CK हाइ स्कुल बेयो गायसनजादोंमोन नालाय 1 एप्रिलावनो 1975 मायथाइनि 1 एप्रिलाव ओइदिनखालिनो जोङो सनाथि फोरबो फालिथायनि जों दा फालिनो लानाय सनाथि फोरबो फालिथायनि जि मेम'रियेल टम्ब बेखौ ओइदिनखालि गायसननायनि गद खालामनाय जादों आरो बे गायसननायाव जोङो स्पेसिफिकलि सासे आलासि जों लिंगोन, बेयो एकदम गद जाथाराखै, जों टारगेट खालामदों जियानो जा बे जागोन उनाव। ओइदिनखालि जोङो मेम'रियेल टम्ब माने जोंनि गोसोखां जि खाम्फा बेखौ गायसननाय जागोन 1 एप्रिल खालि बेखिनि। आरो बेनिफ्राय गुबुन गोनां मोननैसो बाथ्रा जों सावरायदोंमोन। जों माखासे साब कमिटि दाना होदों, बे साब कमिटिफोरा माखासेया आबुं महर मोनाखै, बावैनो बेखौ आबुं महर मोनहोनानै जोंनि बानजाय आफादनिसिम हरनांगौ होननानै जोङो दिनै आरो गोसोखां होफिनदों बे। आरो बेनिफ्राय बे अफिसखौ सानफ्रोमबो स्कुल थाखालि सानफ्रोमबो बेखौ खुलिनाय जागोन, खेवनाय जागोन आरो बेयाव गासैबो मावथिफोरा फैनानै गाव गावनि हाबाफारिफोरखौ मावफैनांगौ आरो गुबुनफोरखौबो बेवहाय नांजाबहोनो थाखाय बिथांमोनखौ एनकारेज खालामगोन बेखौ जों खावलायदों।
जिथु नोंथांमोना सनाथि मायथाइ फालिनो थांगासिनो दं सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंगोन जोंनि टारगेटआ सिगां जोङो फोसावनाया साननैल'मोन नाथाय थांनाय जथुमायाव जों बेखौ मा खालामदों थांनाय जथुमाव जे सानथाम खालामदों थोनाय नङा ओरैनो सानथाम 21, 22 आरो 23मोन ना 21, 22, 23 नभेम्बर बे बोसोरनि बेयाव गद खालामनाय जादों अदेबानि जोङो 1 एप्रिल खालि जोंनि माबाखौ जागायगोन मानोना 1 एप्रिल खालिनो फरायसालिखौ गायसननाय जादों दिनैनि सावरायनायफोरा बेनो गोनां आयदाफोरा आरो जों मिजिंथिगोन मावथि फारिया बिथांमोननि लोगोसे ओनसोलनि गासैबो सुबुङा बेवहाय नांजाबफागोन आरो थांनाय जोंनि जि एमइ स्कुलनि सनाथि मायथाइ फोरबोखौ जेरैबायदि जोङो गाजा गोमजायै जाफुंसार होदोंमोन बेबादिनो बे हाइ स्कुलनिबो बे सनाथि फोरबोखौबो जाफुंसार होगोन ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बेयाव थानाय गौथुम आफाद बेफोरनि मददजों मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन